खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल सारनि क्लासाव दिनै आङो क्लास 10 नि मडखौ लाना फैदों क्लास मड 14.2 दङ मड नोंसोर क्लास 9 आव मोनखाबाय एसेब्लाबो नङा होमबा क्लास 9 नि मडा माबायदिमोन माने बेसिकमोन आरो क्लास 9 आव मडा माबायदिमोन जेब्ला किसुमान भेरिएबल थायो माने जेतु बांसिन रिपिट खालामो मैक्सिमाम जेतु नाम्बारा रिपिट खालामो माने मोस्ट फ्रिक्वेंट अकार्ड जेतु खालामो नाम्बारा बेखौनो जोङो मड होनना बुंदोंमोन नङा होमबा नाथाय नैबेहाय बेलेग बाहाय फ्रिक्वेंसि डिस्ट्रिबिउशन दं थारमाने बाहाय मा होनदों किसुमान क्लास इन्टारवल थायो नङा होमबा फ्रिक्वेंसि डिस्ट्रिबिउशन किसुमान मार्कआव नायोब्ला नोंसोर मोननो हायो रिजाल्टआव जेनेबा 40 निफ्राय 50 मार्कनि गेजेराव साबेसे गथ'फ्रा दङ होमबा 50% निफ्राय 60% आव साबेसे गथ'फोर दङ 60% निफ्राय 70% आव साबेसे गथ' दं बेफोरबायदि फ्रिक्वेंसि थायो नङा होमबा फ्रिक्वेंसि क्लास इन्टारवल बेबायदि लिमिट थायोब्ला क्लास इन्टारवल थायोब्ला जों मडखौ बै आगेनसो क्लास 9 आव जितु मोनदोंमोन बे टेकनिकजों थाङा आरो नैबे टेकनिकजों थांगोन आरो बे टेकनिक क्लास इन्टारवल थायोब्ला फ्रिक्वेंसि डिस्ट्रिबिउशन थायोब्ला नैबे टेकनिकजों थाङो आगेनाथ' मानोसो क्लास 9 आव मा मोनदोंमोन जेनेबा 2 3 4 3 1 5 बाय मोस्ट फ्रिक्वेंटलि बांसिन अबे अकार खालामदों अबे नाम्बारा जेनेबा इंक्रिजिंग डिक्रिजिंग अर्डाराव एरेन्ज खालामब्ला नोंसोरो मा मोनगोन एक्चुअली बुंनो थाङोब्ला नैबे 3 नङा होमबा बे बांसिन अकार खालामदों नङा होमबा बेनो मड होमब्ला बेनो मडमोन नङा होमब्ला एमओडी बे मडआनो 3 आनो मडमोन नङा होमब्ला नाथाय नैबेहाय बिदि नङा नैबेहाय क्लास इन्टारवल क्लास इन्टारवल गैयामोन नालाय सिम्पल जास्ट फ्रिक्वेंसि होनाय दंमोन आरो नाम्बारफोर होनाय दंमोन बे नाम्बाराव जाय बांसिन रिपिट जादों बे बुस्थुखौनो जों मड होननानै बुंनाय जायोमोन क्लास 9 आव नाथाय एबारनियाव नैबे क्लास 10 आव नोंसोरो फ्रिक्वेंसि डिस्ट्रिबिउशन दं माखासे क्लास इन्टारवल दं बेनि गेजेराव माखासे फ्रिक्वेंसि होनाय दं बेनिफ्राय मड दिहुननांगौ नायदो मा बुंनो सानदों फर्मुलाया जोंहा ओरैबायदि दं गेजेर गां होनो बर'नि मड इकुवेल टु नैबे जाबाय लोअर लिमिट प्लास f1 minus f0 divided by twice f1 minus f0 minus f2 into h is a class interval length of class interval okay नैबे lower limit जेराव होनाय दं l नैबे l आ मा होनदों गेजेर थाखोनि गाहाय सिमा जेनेबा ओरैबायदि थानो हागौ जेनेबा गेजेर थाखोनि गाहाय सिमाखौ नैबाव नाय नोंसोरो आं मोनसे होनि जेनेबा क्लास इन्टारवल दङ 10 to 20 20 to 30 30 to 40 40 to 50 बिदि थागोन नङा होमबा 50 to 60 बाहाय जेनेबा नोंसिना फ्रिक्वेंसि होनाय दङ बाहाय 9 12 10 5 8 होनाय दं बाहाय मा होनदों नोंसिना लोअर नैबे गेजेर थाखोनि गाहाय सिमा गेजेर थाखोनि माने क्लास मडेल क्लासनि गाहाय थाखो जेनेबा मोस्ट फ्रिक्वेंट माने मोस्ट मैक्सिमाम फ्रिक्वेंसिया बाहाय दं मैक्सिमाम फ्रिक्वेंसिया बाहाय मैक्सिमाम क्लास नैबे नङा होमबा 12 होमबा बे 12 आनो जाबाय नोंसिनि नैबे मा होनदों 12 आ सिगां थाखोनि गेजेर गां थाखोनि गले था नैबे जाबाय लोअर बे मैक्सिमाम फ्रिक्वेंसिया बे मा जाखो जोंहा नैबे गेजेर गां थाखोनि गले था नैबे जाबाय बेखौ जोङो नैबे f1 होनगोन जाय मैक्सिमाम फ्रिक्वेंसिया अकार जादों नैबे जाबाय मडेल क्लास गोलैसिन बे मडेल क्लासखौ नोंसिना गेजेर गां थाखो होनो बे जाबाय मडेल क्लासखौ मा होनदों गेजेर गां थाखो बे 20 to 30 आ गेजेर गां थाखो बाहाय नैबे जाबाय लोअर लिमिटआ जाबाय बे l नैबे l नङा होमबा गेजेर थाखोनि गाहाय सिमा जाबाय h आथ' थाखो खोन्दोबनि लावथाय बे क्लास इन्टारवलनि लावथाया बेसेबां h equal to 10 नङा होमब्ला 13 by 20 गासिबो क्लास इन्टारवला l होमबा नैबे l आ जाबाय नैबे 20 नङा होमबा ओमफ्राय गेजेर गां थाखोनि गले था नैबे जेनेबा f1 आ मा जागोन नैबे 12 जाहैबाय नङा होमबा ओमफ्राय नैबे f0 आ मा होनदों गेजेर गां थाखोनि सिगां थाखोनि गले था गेजेर गां थाखोनि सिगां थाखोनि गले था सिगांनिखौ होनदों प्रिसिडिं
preceding नैबे क्लास नैबेनि जितु बिनि preceding frequency आ बे जाहैबाय f not equal to 9 नैबेखौ लादों आरो f1 आ जाहैबाय नैबे f2 आ जाहैबाय नैबे succeeding बे क्लास इंटरवलनि नैबे जितु frequency मोनदोंबा मडेल क्लास बेनि नैबे succeeding माने खिथुनि सिगांनि उननि थाखोनि गले गले था जाहैबाय बियो मा जागोन जोंहा 10 बे हिसाबै नोंसोर बिदि लानानै फर्मुलायाव बहायोब्लानो भेलुआ ओंखारगोन आरो मडटा मडखौ एक्चुअली जों मा बाहायो मडखौ जों मैन्युफैक्चार अफ गारमेन्ट्स बिदियाव बाहायो जेनेबा ट्यूब लाइटनि लाइफखौ डिटारमिनेशन खालामनो जेनेबा मोनसे मैन्युफैक्चार ट्यूब लाइट बा बाल्ब नैबे सेभेल बाल्ब एलईडी बाल्ब बेफोरो बेसे गोबाव जोरगोन कय घन्टा सोलिगोन बिनि लाइफआ बेसेबां माने मैक्सिमाम बिनि लाइफआ बेसेबां जागोन बेखौ नायनो थाखाय बा सिजोमनि माने क्वालिटिया बिनि जोरनाया माला गोफोन जाहैगोन बिनि लंजिविटी लाइफ बिनि लाइफआ बेसे गोलाव बेखौ नायनो थाखाय जों मडखौ बाहायनाय जायो मड बुस्थुआ माने जार्मेनाव बाहायो मैन्युफैक्चार अफ शू बे जुथाया बेसे गोबाव जोरगोन कय बोसोर थांगोन मोनसे बाल्बा बेसे घन्टा सोलिनानै बे लाइटआ फिउस जागोन बाल्बा बेसे गोबाव जोरगोन बेखौ जों बे मडजों दिहुननाय जाहैबाय इंडस्ट्री कम्पानिफ्राव मावब्ला देनां बेफोरखौ नलेज मोनगोन बेनो आरो जास्ट बेसिक नलेज ओके 14.2 नि एक नम्बराव गाहायनि संलाय बोसोरसेयाव गंसे देहा फाहामसालियाव मुं थिसननाय बेरामिफोरनि बैसोफोरनि दिन्थि बेरामिफोरनि बैसो आरो बाव होनाय दं बैसोआ बेरामिनि अनजिमा जेनेबा 5 निफ्राय 15 इयार्स 5 निफ्राय 15 इयार्सनि बेरामिनि अनजिमाया 6 जाहैबाय 15 निफ्राय 25 नि बेरामिनि अनजिमाया 11 25 निफ्राय 35 बैसोनि बेरामनि अनजिमाया 21 35 निफ्राय 45 बेरामनि अनजिमाया 23 45 आरो 55 एजनि बोसोरनि बेरामनि अनजिमाया 14 55 निफ्राय 65 5 मा होनदों बेनि उनाव गेजेराव होनाय खारिनि गेजेरगां आरो गेजेरथि गेजेरगां मड दिहुननो होदों आरो गेजेरथि जिखुनु मिन दिहुननो होदों गेजेरथियाथ' मिन नङा होमबा गेजेरथि मिन दिहुननो होदों रुजु आरो मोननै मोगथांनि जखाफोरखौ बेखेव रुजुनो होदों आरो फर्मुलाया गेजेरगां दिहुनोबा जोंहा मा फर्मुलाया मडनि फर्मुलाया मा मड बा बर'नि गेजेरगां होनो ना गेजेरगां नैबाव नाय नोंसोरो एक्चुअली फर्मुलाया मा जोंहा लवार लिमिट प्लास f1 माइनास f0 ट्वाइस f1 माइनास f0 माइनास f2 नङा होमबा क्लास इंटरवल ना ओमफ्राय बाहाय नाय नोंसोर बयनिफ्रायबो नैबे बांसिन होमबा फ्रिकुवेन्सिया 23 बेरामनि अनजिमा बे बांसिन नङा होमबा 23 आनो बांसिन नङा होमबा बाहाय होनाय दं होननानै लिरदो आं नैबाव एसे गाहायाव लिरनो हायो आं नैबाव साइडआव लिरनोसै होनाय दं मा होनाय दं फ्रिकुवेन्सि नैबे जाबाय मडेल क्लास जाहैबाय नङा होमबा गेजेरगां थाखो जाहैबाय बियो जेना बेनो जेनि फ्रिकुवेन्सिया बयनिफ्राय बांसिन मैक्सिमाम फ्रिकुवेन्सि थानाय बयनिफ्राय बांसिन फ्रिकुवेन्सि थानाय नङा होमबा बियो बांसिन फ्रिकुवेन्सि थानायनि जितु करेस्पन्डिं जितु बेजों थाफानाय जितु क्लास इंटरवल बेखौनो मडेल क्लास बा गेजेरगां थाखो होननाय जायो बे गेजेरगां थाखो आरो नैबे जाबाय मेन फ्रिकुवेन्सि जोङो f1 जों दिन्थियो 23 जाहैबाय लवार लिमिट बे जाबाय क्लास इंटरवल बिनि लवार लिमिटआ बे जागोन क्लास इंटरवलनि बे 35 आ लवार लिमिटआ l नैबे l आ जाहैबाय बे 35 f1 आ जाबाय नैबे 23 ओमफ्राय बे क्लास इंटरवलआ बेसेबां h आ जाबाय लेंथ अफ क्लास इंटरवल बिनि क्लास इंटरवलनि लावथाया बेसेबां 45 35 बेसेबां 10 नङा होमबा 45 निफ्राय 35 माइनास खालामबा 10 क्लास इंटरवलआ ओमफ्राय दिनैया f0 आ मा जागोन f0 आ जाबाय बेनि सिगांखौ होनो बे f0 बेनि सिगाङा नैबे जाबाय f0 होनगोन बेनि उननिखौ जाबाय f1 ओके सक्सीडिंग एंड प्रिसीडिंग फ्रिक्वेंसी बे जाबाय बेनि सिगांनिया जाबाय f0 इक्वल टू 21 आनिफ्राय f1 नैबे f2 नैबे f2
बे F2 जाहैबाय 14 ओके दा बेखौ बहायदो नैबे बहायबानो बास क्लियार जाबाय लोअर लिमिटआ बेसेबां 35 नङा होमबा 35 प्लास 23 माइनास बेसेबां F नटआ बेसेबां 21 नङा होमबा गाहायाव 2 into 23 minus 21 minus F2 बेसेबां 14 नङा होमबा 14 F2 into जोंहा बेसेबां क्लास इन्टारभेला 10 दा सिम्प्लिफाइ खालामलांदो बेखौ 35 प्लास 23 निफ्राय 21 3 थांगोन नङा होमबा 23 निफ्राय minus 21 आहा 2 फैगोन नङा होमबा 2 बेयाव सानलाबदो 3 साननानै 6 2 साननानै 4 21 14 into 10 माइनास खालामलायदो 46 21 41 थाङोबा बेसेबां थागोन नैयाव सानदो नोंसोर 46 निफ्राय 21 6 निफ्राय नैबे नङा होमबा 6 निफ्राय 1 थाङोब्ला बेसेबां 5 4 निफ्राय 2 थाङोब्ला 2 आरो 14 दंबावो 5 निफ्राय 4 थांब्ला 1 2 निफ्राय 1 थांब्ला 1 11 नङा होमबा 35 प्लास 2 बेजों ओरै थांबा 20 जाहैबाय नङा होमबा 11 होमबा रानलायदो 35 प्लास 20 खौ 11 जों रानोब्ला बेसेबां मोनगोन 1.8 फैगोन नङा होमबा अब्ला बेसेबां जागोन 36.8 बेरामनि अनजिमा बांसिन माने बैसो बेरामनि अनजिमाया बांसिन बै बेरामा माने मैक्सिमाम 36.8 बैसोनि मानसिफोरा बांसिन बेरामाव गोग्लैयो जाहैबाय बे जाबाय मद गेजेर गां बे 36.8 बैसोनि बे बांसिन बे बैसोनि मानसिया बेरामाव गोग्लैयो जाहैबाय बे हिसाबै 36.8 बोसोर बैसोनि मानसिया बांसिन बेरामाव गोग्लैयो जाबाय बांसिन बेरामाव गोग्लैग्रा बोसोरा जाहैबाय 36.8 बोसोर बैसोनि ओके बैसो नालाय 36 बोसोर बैसोनि मानसिया बेरामाव बांसिन गोलैयो जाहैबाय ओके बेनि उनाव मा होनबावदों नोंसिनियाव मिन दिहुननो होबावदों नङा होमबा मिन दिहुननो होबावदों मिननि थाखायथ' आरो नोंसोर माबा बानायबावनांगोन टेबल बानायनांगोन ओके नेक्स्ट टेबलनि थाखाय रेडि खालामदोलाय सेकेन्ड एन्सारा नेक्स्ट फैदो सेकेन्ड पार्टआव मा होनदों बे सेकेन्ड पार्ट जाहैबाय 1निनो सेकेन्ड पार्टआव मा होनदों मिन दिहुननो होदों नङा होमबा मा गेजेरथिनि फर्मुलाया मा गेजेरथिनि फर्मुलाया बोरै गेजेरथिखौ मा होनो इंराजियाव मिन नङा होमबा जिखुनु मेथड बाहायनो हायो नोङो मिथिबाय बाहाय मोनथाम मेथड डाइरेक्ट मेथडबो बाहायनो हायो डाइरेक्ट मेथड ओमफ्राय एज्युम मिन मेथड स्टेप डेविएशन मेथड आं स्टेप डेविएशन मेथडखौ बानायसै बाहाय जिहेतु क्लास इन्टारभेल दं नालाय स्टेप डेविएशन मेथड बे क्लास इन्टारभेल थायोब्ला जोंहा एइड्सनि खोथा फैयो नालाय जोंहाथ' डाइरेक्ट नैबाव जेनेबा डाइरेक्टआव बाहायोब्ला जेनेबा सामेसन एक्स बाराव मा दं सामेसन एफ आइ एक्स आइल' दं नङा होमबा सामेसन एफ आइ बाहाय जोंहा क्लास इन्टारभेला थालाङो क्लास इन्टारभेल गोनांखाय जोङो गेजेरथिखौ मिनखौ जों माबा एज्युम मिन मेथडआव बाहायनो हायो आरो स्टेप डेविएशन मेथडखौ बाहायनो हायो आं स्टेप डेविएशन मेथडआव थांसै एक्स बार जों बेखौ मिनखौ माजों फोरमायो एक्स बार नङा होमबा फर्मुलाया मा जोंहा ए प्लास summation fi ui divided by summation fi into h नङा होमबा नायग्रोनांगौ फर्मुलाखौ बानायनायनि उनावसो टेबलखौ बानायनांगौ ओके फर्मुलाखौ जोंहा गोसोआव थानांगौ फर्मुलाया मा फर्मुलायाव मा दं fi ui दं ui आ मा बेखौ गोसोआव थानांगोन नङा होमबा ui आ मा बे हिसाबै जों जेनेबा बैसो फैबाय बेरामनि अनजिमा बेथ' होखानाय दं नङा होमबा बे मोननै होखानाय दं जोंहा टेबलाव होखानाय दं नङा होमबा बेनि उनाव जोंहा गेजेरमान नांगोन गेजेरमाना मा एक्स आइ जों फोरमायो गेजेरमाना मा बे मोननैखौ प्लास खालामनानै 2 जों डिभाइड खालामबा नङा होमबा 5 प्लास 15 बेसेबां जायो 20 डिभाइडेड बाय 2 10 नङा होमब्ला 10 जाहैबाय 25 15 बेसेबां
30 40 जाहैबाय नङा होमबा 40 divided by 2 बेसेबां 20 नङा होमबा थिग बिदिनो 30 जालांगोन बेबो ओरै 30 नैबेनि जायगायाव 40 नैबे 50 बे 60 नङा होमबा गेजेर मान जाहैबाय बेयो ओमफ्राय बिनि उनाव di फैयो di इक्वल जोंहा xi माइनास 40 माने आं नैबे गेजेरखौ लाबाय बेखौ a लाबाय हो नैबे जेनेबा बे 40 खौ आं नैबाव a इक्वल जोङो हमना लाबाय 40 जिखुनु हमनो हायो नों बे अनलि जे 40 खौल' लाथारनांगौ बे नङा नों बे 30 खौबो लानो हायो 50 खौबो लानो हायो आं गेजेर गां हिसाबै आं नैबेखौ मोनसे लाबाय आरो नों 30 खौबो लानो हागोन 40 खौबो लानो हागोन रिजाल्टआ बे एखेयानो ओंखारगोन अके आं a खौ जेनेबा नैबे 40 खौ a हमबाय आरो 40 खौ a हमबाय आं a हमबाय ओंखायनो di इक्वल टु xi माइनास 40 xi माइनास 40 होमबा xi आव बे जोंहा नैबे xi नङा होमबा 10 निफ्राय माइनास 40 होमबा बेसेबां जागोन माइनास 30 फैगोन नङा होमबा बे बेसेबां जागोन माइनास 20 फैगोन बेसेबां जागोन माइनास 10 फैगोन नैबे 40 0 जाहैबाय बे 10 फैसिगोन नैबे 20 फैसिगोन नङा होमबा ओमफ्राय मा होनदों ui दाना ui नांगौ नङा होमबा नैबे ui आ मा जोंहा xi माइनास a डिवाइडेड बाय क्लास इन्टारवल नङा होमबा क्लास इन्टारवला जोंहा बेसेबां 15 by 5 थांब्ला बेसेबां 10 नङा होमबा क्लास इन्टारवला ओंखायनो 10 जों डिवाइड खालामबाय आरो क्लास इन्टारवल जोंना फर्मुला ओरै नङा होमबा ui इक्वल टु जोङो a माइनास xi माइनास a बाय क्लास इन्टारवल नङा होमबा क्लास इन्टारवला जोंहा नैबे क्लास इन्टारवल लेन अफ क्लास इन्टारवल नङा होमबा 15 माइनास 5 बेसेबां जायो क्लास इन्टारवला 10 ओंखायनो बे 10 नालाय 10 होखाबाय आं डाइरेक्ट ओमफ्राय नैबे xi माइनास 40 xi माइनास a इक्वल टु जोंहा di खा नालाय आं di बाय 40 होबाय होमबा डिवाइड खालामदो नैबे di खौ 40 जों डिवाइड 10 जों डिवाइड खालामदो बेसेबां जागोन माइनास 3 माइनास 2 माइनास 1 0 1 2 फैबाय नङा होमबा दाना फर्मुलाया मा जोंहा fi नांगौ ओंखायनो जोङो fi खालामबाय fi आ बे नङा होमबा ui आ बे मोनबाय नङा होमबा बे मोननै सानजाबलायदो 6 3 बेसेबां 18 माइनास 18 जाहैबाय नङा होमबा 11 आरो 2 बेसेबां माइनास 22 जाहैबाय 21 into 1 माइनास 21 जाहैबाय 23 बेथ' 0 जासिगोन 14 by 2 5 10 जाहैबाय नङा होमबा वासानमनि जि मा बेसेबां प्लास माइनास खालामदो बेखौ सामेसन fi ui बेसेबां मोनो साननायसाय नोंसोर माइनास 18 माइनास 22 माइनास 21 आरो प्लास 14 10 डिवाइड खालामलायोबा बेसेबां मोनगोन माबायोबा प्लास माइनास खालामलायोब्ला माइनास 37 मोनगोन नो अके खालामनोसै खालामनानै नाय डाइरेक्ट फर्मुला पुट खालामदो दाना बेवलाय आगे नोंसोर क्लास 9 आव बानायबाय नङा ए आ मा हमदों नोंलाय ए खौ मा हमदों 40 हमदों नङा होमबा नैबे 40 हमदों बेखौ ए खौ हमदों नङा होमबा 40 प्लास सामेसन fi ui नैबे सामेसन माइनास 37 सामेसन fi आ बेसेबां सामेसन fi आ बेसेबां जोंहा बेखौ दाजाबदो सामेसन fi आ बेसेबां 80 नङा होमबा इनटु क्लास इन्टारवला बेसेबां जोंहा 10 नङाब्ला क्लास इन्टारवला 10 मा नायदो बे 0 0 थांबाय 40 बे माइनास फैबाय 37 by 8 40 माइनास 37 डिवाइडेड बाय 8 बेसेबां 37 को 8 जों खालामबा 4.63 एन्सारा बेसेबां जागोन 35.37 बोसोर जाहैबाय बे बोसोर बेनि जाहैबाय एन्सारा नङा होमबा मिननि गेजेरथिनि एन्सारा बे जों दहाय मडखौ बेसेबां मोनामोनलाय दाना थार्ड कुइसनाव मा होनदों नोंसोरनो थार्ड एन्सार बेखेवनो होदों नङा होमबा रुजुलायनो होदों कम्पेयार खालामनो होदों मडआ बेसेबां मोनखो मिनआ बेसेबां मोनखो आरो मानि थाखाय बिदि जादों बेखौ नायदो मडआव मा मोनदों जोंसोर थार्ड मडआव मा होना मोना 36.8 मोनदोंमोन नामा 36.8 बेनिफ्राय नैबाव मा मोनदों जोंसोरो मिनखौ बेसेबां मोनखो मिना 35.37 बोसोर जाहैबाय बेनिफ्राय कनक्लुजन खालामनो होदों कनक्लुजन होनो होदों बेखेवथि होनो होदों रुजु कम्पेयार खालामनो मडआ माने मड माने मा जोंहा
बाहाय जाबाय बेरामिफोरनि माने हस्पिटालाव बेरामिफोरनि थिसननाय अनजिमाया बांसिन अनजिमायानो 36.8 बोसोर बैसोनि जाहैबाय हा माने हस्पिटालाव बै बेरामिफोर थिसननायनि अनजिमाया बांसिन अनजिमाया बेसेबां बोसोर बैसोनि मानसिया 36.8 बोसोर बैसोनि बांसिन अनजिमाया ओमफ्राय ओरैनो जेनेरेल हस्पिटालाव बेरामिफोरनि मुं थिसननाया गरै जेनेरेल आरो गरै ओरैनो 35.35 बोसोर बैसोनि मडा जाहैबाय बांसिन मेक्सिमाम जितु फ्रिकुवेन्सि बेखौ होनो नालाय ओंखायनो हस्पिटालाव बेरामिफोरनि बांसिन थिसननाय बोसोर बैसोआ जाहैबाय 36.8 ओमफ्राय जेनेरेलि बुंनो थाङोब्ला हस्पिटालाव गरै थिसननाय बेरामिफोरनि बैसोआ 35.37 मिथिबाय बेखौ कनक्लुजनाव लिरबानो जाबाय बास बेनो क्लियार नङा होमबा माबा कनफिउजन जायोबा आंनो मेसेज हर आं क्लियार खालामना होगोन डाउटखौ इनावराव फैदो मा होनदों गाहायनि खारिया मोन 225 मोब्लिबारि थादेरसारनि जोरनाय आयु घन्टानि सायाव नोजोर होनाय फोरमायो बबेबा मोनसे जोरनाय माने बाल्बनि जोरनाय आरो बेसेबां आवार्सआव मोनसे बाल्बखौ टेस्ट खालामदों आरो बेसेबां आयु बियो बेसेबां घन्टासिम सोलियो बिनि उनाव फिउस जायो बेसेबां घन्टासिम बे बाल्बा सोलियो बेखौ मोनसे सार्भे खालामनानै मोनसे डेटा मोनदों आरो स्टेटिस्टिकेल डेटा जोरनाय आयु घन्टा माने 0 निफ्राय 20 घन्टासिम जोरनाय मोनसे बाल्ब आरो बियो लायनो गले थाब फ्रिकुवेन्सि मोनदों 10टा मायाव आउटआव 225 टटेल 225 टा मोनदोंमोन जाहैबाय 225 टा बाल्ब टेस्ट खालामदोंमोन 225 बाल्ब टेस्ट खालामनायाव 225 टा बाल्ब टेस्ट खालामनायाव मा मोनदोंनो 20 घन्टाल' जोरग्रा बाल्बा बिनिफ्राय 10टानो 20 निफ्राय 40 घन्टा जोरनाय बाल्बखौ बिसोरो 35 टा मोनदों 40 निफ्राय 60 40 निफ्राय 60 सिम मोननाय बाल्बखौ बिसोरो आउट अफ 225 आव 52 मोनदों 60 आवार्स निफ्राय 80 आवार्स जितु बाल्ब जोंबाय थाग्रा सोलिग्रा माने 60 निफ्राय 80 सिम जोरग्रा बे घन्टा नालाय आवार्स जोरग्रा बाल्बखौ बिसोर 61 टा मोनदों 80 निफ्राय 100 आवार्ससिम माने सोलिनो हानाय बाल्बनि अनजिमाखौ 38 टा मोनदों आउट अफ 225 100 निफ्राय 120 आवार्स सोलिग्रा बाल्बखौ बिसोर मोनदों 29 आउट अफ 225 बेनि गेजेरगां दिहुननो होदों बेनि मडखौ दिहुननो होदों थादेरसारफोरनि गेजेरगां जर आयुखौ दिहुन थादेरगां माने मेक्सिमाम माने बेसेबां माने मड माने मा मेक्सिमाम बेसेबां बे बाल्बनि आयुआ बेसेबां घन्टासिम मोनसे बाल्बनि जिउआ सोलिगोन आरो बेनि लंगिभिटिया बेसेबां घन्टा मोनसे जोरगोन बे बाल्बा बेनि मडखौ दिहुननो होदों आरो मड माने गेजेरगां सलुसन गेजेरगां दिहुननो होदों नालाय मेक्सिमाम बेसेबां घन्टासिम सोलियो बाल्बफ्रा खायसे 100 घन्टा सोलिनो हायो खायसे साननै सानथामावनो फिउसबो जायो नङा होमबा खायसे बोसोरसे गाहाम सोलियो बेखौ बे मडजोंनो दिहुनो मड माने गेजेरगां बेवहाय नायदो नों गेजेरगांनि कनसेप्टआ मा गेजेरगां माने मडनि कनसेप्टआ मेक्सिमाम अबे फ्रिकुवेन्सिया बांसिन भाय मेक्सिमाम अबे गले था बे गले था नङा बेखौ फ्रिकुवेन्सि होनो मेक्सिमाम अबे 35 52 61आ मेक्सिमाम नङा होमबा 61आ बेनो मेक्सिमाम नङा होमबा बेखौल' नोजोर होदो जोङो मेक्सिमाम 60 निफ्राय 80 आवार्स सोलिग्रा आउट अफ 225 आव 60 निफ्राय 80 आवार्ससिम जोंबाय थानाय एखे राहाया 61 टा बाल्बा बेनि आयुआ दा जों बेखौ नायबाय मेक्सिमाम बे नङा होमबा गले था होमबा बेवहाय नोंसोर बेवहाय नाय बयनिख्रुइबो बांसिन गले थाया मा 61 बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन गले थाया 61 बिनिखायनो बिनि गेजेरगां थाखोआ 60 to 80 होनना लिरबानो जाबाय नोंसोर बेखौ लिरनो हायो बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन गले थाया बेवहाय
बयनिख्रुइ बहाय बयनिख्रुइबो बांसिन गले गले थाया गले गले था माने फ्रिकुवेन्सि नङा होमबा बर'नि गले गले था होनो गले गले थाया 61 बेनिखायनो बेनि गेजेरगां थाखोआ बेनिखायनो बेनि गेजेरगां थाखोआबो बेनि गेजेरगां माने मडेल क्लास इंराजियाव मडेल क्लास होनो गेजेरगां थाखोआ बेनि करस्पन्डेन्ट क्लास इन्टारभाला नङा होमबा 60 to 80 ओके होमबा जोंहा मा मोनखो नैबे जाबाय F1 जाहैबाय बेवहाय जों लायदो लवार लिमिटआ बे जागोन नैबे लवार लिमिट नङा होमबा लवार लिमिटआ बाहाय 60 नैबे दं होमबा 60 बिनि उनाव मा लिरगोन जोङो क्लास इन्टारभाला बेसेबां 18 निफ्राय 60 निफ्राय 20 नङा होमबा गासै 20 बिनि उनाव जोंहा F1 फैदो F1 आ मा जोंहा 61 फैबाय नङा होमबा F नटआ बेसेबां F नटआ बेनि सिगांनिया F नट नङा होमबा प्रिसिडिं सक्सेडिं बेबा बेनि सिगांनि 61 नि बे जितु मोनदों नङा होमबा बयनिफ्राय बांसिन गले गले था बेनि सिगां बे जाबाय जितु बांसिन गले गले था बे जाहैबाय F1 आरो बिनि सिगांनि जितु फ्रिकुवेन्सि सिगांनि जितु गले गले था बेनो जाबाय F नट 52 आरो F2 आ जाहैबाय बिनि उननिया नैबे जितु बांसिन गले गले था होनदों नङाब्ला बिनि उननि फ्रिकुवेन्सिया बिनि उननि गले गले थाया जाहैबाय जोंहा 38 बास फर्मुला बहायना होदो फर्मुलाया मा जोंहा गेजेरगांनि फर्मुलाया गेजेरगां बेखौ मा होनो मड नङा होमबा फर्मुला मा लोअर लिमिट प्लस F1 minus F naught divided by twice F1 minus F naught minus F2 into class interval नङा होमबा into class interval होमबा लोअर लिमिटआ बेसेबां मोनखो जोङो लोअर लिमिटआ नैबे नम्बर 60 नैबे नम्बर लोअर लिमिट 60 प्लस F1 आ मा 61 minus F naught आ नैबे F52 our twice into 61 minus 52 minus F2 जोंहा नैबे नम्बर F2 38 into class interval 20 okay बा 60 सिम्प्लिफाइड खालामदो 60 बाय माइनास 52 थांबा बेसेबां थायो बेथ' 9 फैसिगोन गोजौना 9 नङा होमबा नैबे थांबा 2 12 122 माइनास बेजों खालामबा 90 into 20 60 प्लस बेसेबां 9 सानजाब 18 180 120 22 निफ्राय 90 थांब्ला 32 ना दा 180 खौ 32 जों मा डिवाइड खालामदो 60 प्लस 180 खौ 32 जों डिवाइड खालामब्ला बेसेबां 5 जों थांगोन होनबा 5 6 2 5 दाजाबदो बेखौ 65.625 घन्टा आवार्स सोलि जाहैबाय बे घन्टायाव नङा होमबा घन्टायाव थारमाने बयनिफ्रायबो बांसिन बाल्बनि गेजेरगाङा मडा माने 65.625 घन्टा जोरो जाहैबाय बाल्बा आउट अफ 25 माने बयनिफ्रायबो बांसिन जोरनाय बांसिन आवार्सआ जितु लंगिविटी माने बाल्बनि आयुआ बयनिफ्राय बांसिन जोरनो हानाय बाल्बनि आयुआ जाहैबाय 65.625 घन्टा आवार्स जाहैबाय नेक्स्टआव फैदो 5 नाम्बाराव होनाय रानसारथिया बुहुमनि सानसेयारि बुहुमनां क्रिकेट गेलेनायाव माखासे साबसिन बेट बुग्राजों रान खालामनायनि अनजिमाखौ दिन्थियो थारमाने वन डे इंटरनेशनल क्रिकेट टुर्नामेंट जादोंनो वन डे क्रिकेट इंटरनेशनल क्रिकेट टुर्नामेंटनि जितु रान खालामनाया जाहैबाय नै
3000 to 4000 रान खालामग्रा बेट बुग्रानि अनजिमाया बेट बुयैदोंनो 3000 one day international cricket टुर्नामेन्टआव जितु रान खालामनायनि नैबे क्लास इन्टारभेल जाहैबाय 3000 निफ्राय 4000 खालामनो हानाय बेट बुग्रानि बेट्समेना जाबाय 4000 निफ्राय 5000 रान खालामनो हानाय बेट बुग्रानि अनजिमाया 18 नो 5000 निफ्राय 6000 बेट बुग्रानि अनजिमाया 9 6000 by 7000 रान खालामनो हानाय बेट बुग्रानि अनजिमाया 7000 by 8000 बिदिनो होनाय दं आरोखि हा बेनिफ्राय गेजेर गांखौ दिहुननो होदों हा सिम्पल थार नङा होमबा मदाथ' बिराद गोरलै मोनदोंना मोनाखै हा आंथ' बिराद गोरलै मोनो जेब्ला नोङो फर्मुलाखौ दिहुनना लाग्रो सिगां हा बावहाय ओरैबायदि कनसेप्टआ मड माने मा बयनिख्रुइ बांसिन हा माने मा होनो बेखौ मस्ट फ्रिकुवेन्टलि अकार्ड जानाय गले गले था माने बांसिन अनजिमा फ्रिकुवेन्सि थानायखौ जों नोजोर होनांगौ बांसिन अनजिमा बे बेट बुग्रानि अनजिमाया बांसिन फ्रिकुवेन्सिया 18 नङा होमबा बाहाय नायदो 18आनो बांसिन नङा होमबा बे बांसिन अनजिमाया बेनि जाबाय फ्रिकुवेन्सि जोंहा F1 नैबे जाबाय मडेल क्लास जाहैबाय नङा होमबा बे मडेल क्लास मडेल क्लास माने गेजेर गां थाखो होनो बर'नि नङा होमबा मडेल क्लास होमबा बेयाव लिरदों नोंसोरो सलुशनाव बयनिख्रुइबो बांसिन बेट बुग्रानि अनजिमाया बेवहाय बेसेबां 18 बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन बेट बुग्रानि अनजिमाया बेट बुग्रा बेट्समेननि अनजिमा थारमाने बेट बुग्रानि अनजिमाया 18 जाहैबाय हा बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन बेट बुग्रानि अनजिमाया 18 बेखायनो बिनि क्लास इन्टारभेलाबो बेखायनो बिनि गेजेरगां थाखोआबो बेखायनो बेनि गेजेरगां थाखोआ गेजेरगां माने मडेल क्लास नङा होमबा गेजेरगां थाखोआ बेनो नङा होमबा बिनि करेसपन्डिं क्लास इन्टारभेल 4000 to 5000 जोंहा बे बुस्थुखौ नांगौ नङा होमबा बिनिफ्राय जों लिरनो हायो जोंबा दा जोंहा मा लवार लिमिटआ नैबे नङा होमबा लवार लिमिट बे जाहैबाय एल होननाय फर्मुला दं नङा होमबा जोंहा फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन नोंसोरो फर्मुला माबायदिमोन लवार लिमिटआ जोंहा जाहैबाय 4000 हा बिनिफ्राय क्लास इन्टारभेला बेसेबां जागोन बिनिफ्राय माइनास खालामब्ला 5000 by 4000 by 3000 माइनास खालामब्ला बेसेबां 1000 डिफारेन्स नङा होमबा क्लास इन्टारभेला 1000 माबाया माने क्लास इन्टारभेलनि लेंथ अफ क्लास इन्टारभेला बे जाहैबाय h माने लेंथ अफ क्लास इन्टारभेलनि गोलावा h जाहैबाय बिनि उनाव जोंहा मा होनदों F1 क्लास इन्टारभेला माने फ्रिकुवेन्सिया बेसेबां मोनदों 18 F0 दं F2 दं F0 मा F0 बिनि सिगांनिया नङा होमबा F0 माने बिनि सक्सेडिं फ्रिकुवेन्सिया जितु मडेल क्लास मोनदों नङा होमबा जितु मडेल क्लास जितु फलोइं फ्रिकुवेन्सि दङ बेनि सक्सेडिं प्रिसिडिं गैया होमबा बे प्रिसिडिं जाहैबाय बेनि सिगांनि 4 जाबाय 4 नैबे 4 F0 जाबाय 4 नैबे जाबाय F2 बिनि खिथुनिया F2 जाहैबाय 9 नङा होमबा दा फर्मुलायाव डाइरेक्ट बहायदो फर्मुलायाव मा जोंहा मड बर'नि नोंसोर गेजेरगां होनो नङा होमबा गेजेरगांबो लिरदो मडखौनो होबाय नोंसोर उनाव लिरदो लवार लिमिट प्लास जोंहा F1 minus F0 twice F1 minus F0 minus F2 into class interval length of class interval lower limit को होदो lower limit आ बेसेबां 4000 आनिफ्राय प्लास F1 आ बेसेबां F1 आ 18 आनिफ्राय 4 ओमफ्राय 2 into 18 minus 4 into 9 into 1000 ओके बेखौ सिम्प्लिफाइड खालामदो बेसेबां मोनगोन 4000 थाखाबाय प्लास 18 निफ्राय 4 थांबा बेसेबां 14 नङा होमबा 14
दाइन सानजाबनै जिद' 18 नङा होमबा नै सानै 36 जाहैबाय 36 माइनास 9 4 बेसेबां 13 नङा होमबा 13 into 1000 सिम्प्लिफाइ खालामलायदो बेसेबां बेसेबां मोनो नैबे ओरै थांबा बे 14,000 जाहैबाय नङा होमबा नैबे 23 डिभाइड खालामलायदो प्लास 14,000 खौ 23 जों डिभाइड खालामदो 608.7 मोनगोन दाजाबदो बेखौ 4608.7 बेयाव बियो बेट बुग्रानि अनजिमा माने मडा बेनो जाहैबाय मड कुइसनाव मा होनामोन खारिनि गेजेर गांखौ दिहुन बेनि गेजेर गाङा बेनो जाहैबाय ओके क्लियर दा जेबोथ' प्रब्लेम गैया आरो बाखि नोंसोर जिथु थाबाय गासिबो एखे गोजाखा मानोथो एखे प्रब्लेमखौल' बानायबाय थानो नोंसोर न'आव प्रेक्टिस खालामदो प्रेक्टिस खालामनानै हायोब्लाथ' बुजिबाय हायाबाथ' आंनाव क्लियार खालामदो आरो बेखौ नायनानै माबा बुजि दं नामा जेबोथ' बुजिथ' खोथा गैया क्लियारखा नङा होमबा दा नोंसोर न'आव एसे फरायदो प्रेक्टिस खालामदो न'आव फरायाथाराबालाय बोरैथो जानो नङा होमबा लाइफआव जुदि साक्सेस जानोबा जुदि गावनि आथिङाव गसंनानै थानो लुबैदोंबाथ' जों बयबो फरायखानांगोन फरायाबालाय बहाथो जानो नङा होमबा उन्दुथ' जों मोनजाया दा बिमा बिफानि हटेलावसो जों जानानै दं नङा होमब्ला देनाथ' नोंबो बिमा बिफा सानसे जाहैगोन अब्ला नों बोरै आथिङाव गसंनो गावनि फिसाफोरनो बोरै मबाइल होगोन नोंलाय दा नों बिमा बिफानाव अख्रायै एन्ड्रइड मबाइल लायो सोरबा गारि लायो सोरबा बाइक लायो नङा होमबा साइकेल लायो देनां नोंबो नोंनि फिसाफोरनो होनो हानाय जानांगोन अब्लाथ' निस्सय फरायनांगोन आरो दानि बे जुगाव नों लेखा रोङाब्ला फरायाब्ला एकदम सासे खाना मानसिजों समान आरो जेबो मोनथियै गथ' गोरलैजों समान बे दानि जुगाव नों रोंथारनांगोन आरो रोङाब्ला नों खाना माने नोंहा जेबो गैया आरो मोनसे खस्थ' मोनगोन देन फरायदो नोंसोरो फरायबानो लाइफआ माने जिउ दानाया माने बयनिबो साबसिन लामाया बे फरायनाय आरो सोलोंनायानो फरायनाय आरो सोलोंनायनि अनगायै जेबो सर्टकाट लामा गैया जेरावबो नों टेनसन मोनगोन दुखु सहायनांगोन सान्ति मोननाय नङा थाखा थाब्लाबो सान्ति मोननाय नङा नाथाय लेखा फरायनानै गियानखौ बानायनानै लायोब्ला रावनिबो लस जाया आरो रावबो नोंनि गियानखौ सेना लांनो हाया नों नोंनि गियानखौ जेसेबां मानसिफोरजों रानगोन एसेबां नोंनि गियाना बारायगोनसो अके देन थेंक इउ देन बाहायनो जोब्बाय